हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबो आंनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आङो दिनै माबा मा होनो सानडे स्पेशल आरोना स' बोरायनाबो डिउटि गैया नालाय ओमफ्राय न'निफ्राय आं माबा मोनसे लाबोदोंमोनलै नै बिदिनो बानायनानै लाबोदोंमोन माने जायाखैमोन आरोना सप्तानै जाबाय खिन्थु गोखै जानांसिगौ आरोना गरमबो नालाय स' फार्स्ट माने ट्राइ खालामनायसै दिनै ओरैनोथ' गोथाव मोनजाखायो लकेल नाबा साबसिन जायो आरो स' बेयावथ' लकेल नाखौनो मोना बेनिखायनो जों मा होनोथाय बेखौ इयाव बाटा होनो आरोना जोंनियाव बे फख्रियाव जे फिसा फिसा थायोना बिदि आरो स' नै बेनो आं फ्राय खालामना लाखाबाय नाखौ ओमफ्राय नैबे इयावनो संसै आरो माबा थाव ना एवखोन्दा थावआवनो एसे औवा मेवाइखौ एवनानै लानोसै ओमफ्राय बेयावनो होसनसै आरो स' सिम्पल तरिकाजों संनोसै बारा एसे माने मसला मसलि जानायाबो मोजां नङाना गरमाव बेनिखायनो आं सिम्पल तरिकाजोंनो संसै आरो स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो दे पियाजखौ होबाय आङो बेयाव Load kalau mana, itu tipe sana jauh, tapi jenis lain. Nanti boil baca saksi menjadi deh, naku boil uang wajib boil kalau mana baca saksi menjadi kan, yang mungkin yang sekarang fry kalau apa naku, yang fry kalau mana lari ada isi. Kayak yang dia nalar kabai top siau, ilaichi ese, sambal gufur ese, haizeng, kayak panlo dia naya deh, kayak jira goreng ese. माने किसुमान डाइरेक्ट बयलबो खालामो ओमफ्राय आं एवना लानोसै आरो माने औवा मेवाइखौ आरोना सानडे स्पेशलिखौनो जानोसै बोराय आन्दोंमोन अमा बेदर लायनो थांनानै अमा बेदरा बेमार जासोदों बेमारिफोर जालाबायो नामा होननानै लायासै आङो बेमार जासावसोदोंना अमाफोरा नोंथांमोनाबो नायै हयै जाबानो जाबाय आरोना बेखौनो नुसै माने एवफ्रामबाय थानोसै आरोना दै होनोसै गोसोआव दै होनानै गोदौबाथाय ना होनोसै आरो गोसो जानानै मोजां मोनो औवा मेवाइजों ना नोंथांमोना संनोसै no गरम गुसु जादों माने बिब्रि खालामो नांबाय नामा नाङाबा बोरो आलु सालाय केक साराय गुदुङाव ना ayo sorry sana sorry बुंनो फैदों बेयाव sorry I'm really sorry sana बोरो आले prank खालामग्रानो नांगौ I am prank master my god Laga revenge. Prank kalau berarti yang I am always ready kaya aja kali na. I am always ready. Lagu mana pernah ya na? Terbaik. Kacau. So haya sih dia prank kalau na. Haya besok be. Mana prank kali. Once more Prank star. बायसान जुदि नांबानाय मोनबा मा जागौमोन दे बे गरमाव हा बायसान जुदि नांबानाय मोनबा मा जागौमोन बे गरमाव कुकुर साला खोमा माया बेंगि जाबाथाय मोनगोनसो नोङो Orang tua ya बहुत गरम गरमनि खोथाखौलाय माथो बुंबावनो ना रायजोफोर फेननि हावायाबो माबाया माने ओमफ्राय बेखौ आं दसे गोदौ सान्दि खोबनानै दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय बिनि उनाव नाखौ जाब्लाव होनोसै ना प्रेंक खालामनो फैग्रा मोखाया हायासै आरो जामाबानो आंजोंसो उल्था प्रेंक खालामजाबाय मोनथोंसै नेथ'नोसै दसे ना ओमफ्राय दाहाय दिन्थिनोसै माबायदि जायो गोथाव जाखागोन आरोना आं संदों नैबे आलारिया संदों नालाय गोथाव जाखागोन आं बेरा संनो रोंखायो दै रायजोफोर सोंना नाय बोरायनाव स' माबायदि सङो आं खिथा एसे रायजोफोरनाव टेस्टी जाया सब टेस्टी जाया बे संनायखौ सबको गोथाव मोनजाया घर का मुर्गी दाल बराबर खाना रायजोफोर रायजोफोर सानडे स्पेशल साला बेखौसो जागोन ना आयु
गरम मोनबाय सैथिबाय बे गरमा ओमफ्राय आं माने दख'ना गानासै मिथिबायना बिराद गरम आरोना ओमफ्राय दख'ना गानबाथाय बिराद गरमसिन मोनो आरो स' बेनिखायनो गाज्रि मोननाङाने नोंथांमोना ओमफ्राय दख'नायाबो आं माने बारा लाबोनाय जायाखैना बेखौनो गानबाय थाबा बोरैबा नुयोना नायनो बायो आरोना बेखौल' गानबाय थायो होनगोन नोंथांमोना बेनिखायनो आं गानासै आरो दख'नाखौ स' न'आव दं नालाय न'नि बायदिनो एकदम सिम्पोलैनो ब्लग लाबोबाय आरो ने स' मोनथ'थोंसै